खोना मोनदों बे जोंनि चेयारमेन सारा डिसाइड जाबाय डिसचार्ज जाबाय नाथाय मारै जाखो प्रब्लेम फैदों जोंनाव दुखु मोनदों जोङो जायनि फलाव बिथाङा दासिमाव जोंनि फारसे गाज्रि मावाखै रायजोनि फारसे गाज्रि मावाखै लोगोसे बेजों लोगोसेनो बिथांमोना दि प्राइमारिनिफ्राय डिसचार्ज खालामहैदों जोंजों रायलायनांगौमोन प्राइमारिजों रायलायनांगौ चेयारमेनजों रायलायनांगौमोन आरो मेम्बारफोरजों रायलायनांगौमोन लकेल एनजिअफोरखौ लानानै रायलायनांगौमोन गामिनि गावखौ लानानै रायलायनांगौमोन नाथाय मा हिसाबै बिथांमोना साबसे लानानै सोरखौ लानानै चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामहैखो बाथ्रा बे जादों मोनसे आरो बेनि समाव आं बुंनो सानबावो जोंना बे फैबाय थानाय समसिम जोंनि चेयारमेन सारखौ नांफिनगौ आरो जाहाथे बेखौनो दोनबाय थायो आरो बिथांमोननि चेयारमेन गोदान गायसननायाव आरो चेयारमेन गोदान मदद होनायाव नाथाय जों बाहाय मदद होनो हानाय नङा आरो सापर्ट खालामनो हानाय नङा जोंनो 17 जन मेम्बारफ्रा जोंनो गोजाम चेयारमेनखौ नांफिनगौ आरो बे बिथाङा डिसचार्जयै थायोब्ला जोंबो बेयाव बिथांजों लोगोसे जोंबो थांफानाय जागोन आरोना बे 1 लाख थाखा बिनायाव बेहायसो एसे रागानि सुक्तियावहाय बे बुंदों गैयाथाय गैया रिजेन्ट होदोलै आफा होननानै बुंदों आरो बियो खिन्थु बियो डाइरेक्टलि सोरबा चिफखौ बा सोरबा इएमखौ जेबो बे थांखिनानै बुङाखै बेखौ आं खुद आंनो दङ साखिया आंनो खिन्थु सारखौ दाननायावहाय जों रोजा रोजा दुखु मोननाय फोरमायदों खिन्थु बे बेलायावहाय बेखौ दानोब्ला जोंबो थानाय नङा बेखौ जों रोखा बुंनानै लानो हाखायो बेखौ बुंना आं फोजोबनाय जाबाय जोङो बेखौनो क्लियार खालामनो नागिरो जे बिथाङा मानि थाखाय दिनैहाय इउपिपिएल पार्टी आरो हाइकामान्डजों दिनैहाय सासपेन्ड खालामनानै दोनजादों दा बेखौ जोङो रायजो राजानि सिगाङाव बेखौनो क्लियार खालामनो नागिरो बिथाङा दानिल' नङा जोङो प्राइमारि सालायबोनानै दिनैसिम बिथांनि माखासे केरेक्टारफोरखौ जों मोनबोजोबदों बिथाङा गाव चेयारमेन जाजेननायनिफ्रायनो जोंनि इउपिपिएल प्राइमारि कमिटिजों मोजां सोमोन्दो लाखिबोनो हायाखै प्राइमारिखौ आन्दोआव दोननानै बिथाङा खामानि मावदों ब्लक डेभेलपमेन्ट ब्लक लेभेलनिफ्राय जाखिनि आसनि सौफैदों बेफोरखौ पार्टियाव खोन्थायालासे गाव हारसिङैनो बिथाङा मारै मारै खालामनांगौ बेखौ मावबोदों पार्टियाव जेबो खोन्थायालासेनो आरो बेजों लोगोसे बिथाङा प्राइमारि सालायनो थाखाय जाखिनि एसे एनै मोनसे मोननै प्राइमारि कमिटियाव स्किम सोनानै होनांगौमोन बेफोरखौ बिथाङा दिनैसिम बिथांनि मावनाया गैयाबाबो 4 बोसोरानो जाफ्रामबाय नाथाय बिथाङा दिनैसिम खुनु रेकर्ड गैया जे बिथाङा प्राइमारि कमिटियाव खामानि मावनो बा मबाइल रिसार्जनि थाखाय माबा मोनसे खामानि नोंसोरो लादो बेफोरबायदि होननानै बिथाङा दिनैसिम जोंनि इउपिपिएल प्राइमारि कमिटियाव मोनसेबो स्किम सोआखै बिथाङा अथ'स' माबा मोनसे आइबिएस स्किम बा माबा मोनसे राजुहुवा स्किम बिथाङा खुनु प्राइमारियाव खबर होआलासेनो प्राइमारिखौ आन्दोआव लाखिनानै बिथाङा दिनैसिम गाव जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बे खामानिखौ मावबोबाय थादों जोंनि प्राइमारि वार्कारफोरा गावनि न'आव थाङोबानो बिथाङा गावनि हिन्जावखौ गोसथोयो मायो बेफोरबायदि होननानै मोनसे गाज्रि एलिगेसन खालामनानै होबाय थायो आरो गावनि न'खरावहाय बिदिनो बेले बेजे बिसिखौबो न'निफ्राय ओंखारहोआ न' सिङाव सोरबा जोंनि वार्कारफोरा थायोबा न' सिङावनो हाबनानै थाहैयो न'निफ्राय ओंखारहोआ दा बेबायदि आरो जोंनि पार्टी वार्कारफ्रा बिथांनि न'आव थांनो हाया सोर जाय थाङो बेनो बिथांजों बुंजागोन बियो गावनि हिन्जावखौ गोसो थोदों दा नोंथांमोना सोंनो हागोन बेवहाय फ्राय साफ्रोमबो बे खोथाखौ बुंजाजोबनाय आरोखि